दिनैहाय नैबे अरां गाजुलियावहाय मनै सेरफांनि सिङावहाय गोबां जाथि जनगस्थिनि जोंनि गोबां दलनि रायजो राजाफ्रा जयैनो 1500सो दिनैहाय UPPL आव जगदान जाबाय। दिनैनि बोथोरा UPPL नि बोथोर। बयबो रायजो राजाफ्रा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTC ओनसोलाव जेरैबायदि जौगाबाय बेखौ मोजां मोनदों। आरो दिनैहाय खुनु जाथि धोरोमनि खोथा गैया। UPPL tractor माने जौगानाय, ट्रेक्टर माने सान्थि, बे बाथ्राखौ दिनै बुजिदों। ओंखायनो दिनैहाय खना खनला जेरावखि थाया मानो BTC नि सोरगिदिं बयबो दिनै UPPL नि प्रति मोजां मोननानै दिनै फैबाय थादों। मोनसे ओनसोलावहाय मोनसे जायगायावनो 1500सो जि मानसिफोर जयेन जानाय बे गोरलै बाथ्रा नङा। रायजो राजाफ्रा ओरैबायदि गोदौबाय जे UPPL खौ नांगौ। गथिखे गासैबो BTC नि मोनफ्रोमबो समस्थियावनो UPPL नि थाखाय दिनै बयबो खामानि मावनो थाखाय जगदान जादों। आरो जों बयबो आइ आफा रायजो राजाफोरखौ बेनि थाखाय जों साबायखर बावदों। आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे এইबार आरोबाव सेप्तेम्बराव जानो गोनां जोंनि बिसायख'थि बेवहाय UPPL आ जोङो गोबां सिट लानानै जों देरहासार जागोन आरो जों सरकार दाफिनगोन।